जतनो खुलुमबायखा आनि मुं बिमल देब्रमा ब्रेकत लबा हंखानो जतन सिनिबो आनि चेनेल नि बुमुं हुकुमु टिभि साल गोबां मारमै आनमो चेनेल बलं कुथु गो हाबजाक तै तुइ कुथु गो बक्लगै थाङा तिनिनि सिमि आं मो चेनेल न तेसा कुफुंसारि तुखा बलं बिसिंगो हाबै दंमानि आबो बतैसा नंखरै तुफिका ताबुक नि सिमिंका आनो चेनेल साल बुरुम बुरुम कक्टुन ते न्यूज कताल अपडेट मारनाय ते टके कक ब्रक टके एबा फिल्म बहिनो फिल्म रक कताल अपडेट ओ जागा माननाय नरक नाय दंदि आनि हुकुमु टिभि चेनेल तिनिनि सिमिनो आं मनो सातुंनि साल कलबै थामानि सुमुय कलब जाक्ते इंगै थामानि मनो आं तैसा साल बाय जे सालनि पहर ओ पहरना आं तैसा नाहारका तैचिनि हास्तेनि जत लुकुरकनो आं कयो आनि चेनेल न तैसा मथाङै तनान बागै तै जेसा धर्म फान खायदि ख्रिस्टान थं हिन्दु थं बुद्ध थं ख्रिस्टान थं बरक आनि मो चेनेल नि बागै गाहाम कायतनानि किसा सुरिदि जतन आन बागै आनि साक बकिसा साया आं थांखा सरि हामियां आं डाक्टर नायजाखा ओंखाय ताबु सरिते किसा जों सासाङै फायखा आनि देहारका किसा सेमाइन दंख फायानो तरक फुलि फायनाय बेलुम फुलि थेखे फायनाय ताबुक नरकनि न आं नरकनि सुरि मुंबाय आं आनि देहार ते आनि साक जतन हामक्रायङै नंनि थाने आं गयमुं याफार आनि बागै सुरिनो बागै जतन तैसा खुलुमबायखा।